आंनि मुङा दैथुन बर', आंनि आफानि मुङा रबेस बर', आंनि आइनि मुङा गिता बर', आंनि गामिनि मुङा 2 नं सनाजुलि। आं बावैसो जालांनाय JEE आनजादाव ST रेंकनिफ्राय 757 रेंक लानानै IIT मोनसे सिट आवग्रिनो हादों। बेनि गेजेरजों आं IIT एडमिसन लानानै दायो आं इन्जिनियारिं डिग्रिखौ कमप्लिट खालामनो सानदों। सेलेक्ट खालामनायनि थांखियानो जादों आंहा इन्जिनियारिंनि फारसे गोसोआ एसे थुलुंगा दंमोन। आं मेडिकेलखौ फारसे एसेबांबो थांनो गोसो गैयामोन। बेनि थाखायनो आं सानदोंमोन आं इन्जिनियारिंखौनो नि जि थांखि आं बे थांखिखौ आं गावनि नाजानायजों जाफुंसार होनो हागोन होनना आंहा फोथायनाय दङ। JEE इन्जिनियारिंनि मोनसे एन्ट्रेन्स आनजाद। बेयो इन्जिनियारिं डिग्रिखौ चुज खालामनो थाखाय जोंखौ टेस्ट लानाय जायो आरो मेडिकेलनि थाखाय गुबुन दंखायो, बेखौ निट होननो हायो। जोंनि अल इन्डिया बेसिसाव मोननै बाहागोआव रानना होदों, मेन्स आरो एडभान्स। मेन्सखौ NTA होननाय एजेन्सिया कन्डाक्ट खालामो आरो एडभान्सखौ IITs फोरा कन्डाक्ट खालामो आरो जोङो मेन्सखौ उथ्रिनायनि उनावसो एडभान्सनि थाखाय एपियार खालामनो हायो। गासैबो एप्लाइ खालामनाय प्रसेसा अनलाइनावनो जाजोबो। जोङो बेफोरखौ नेटआव डिटेल लाबाय थाबानो बेफोरनि गेजेरजों मोननो हागोन। सुपार 30नि गेजेरजोंल' नोंथांमोना JEE आनजादखौ उथ्रिनो हागोन बिदि नङा। नोंथांमोना खस्थ' खालामोबा क्लास 12निफ्रायनो थोंजोङै बे आनजादखौ होनानै उथ्रिनो हागोन। नोंथांमोननि नाजानायनि सायावसो सोनारो। नोंथांमोना नाजायोब्ला खेबसेयावनो उथ्रिनो हागोन, नङाबा नाजायाबा गिबि टाइमावनो जादिया होननानै नोंथांमोना फासयनानै दाथा आरो नोंथांमोननो सेकेन्ड टाइम होनाय जायो। नोंथांमोना सेकेन्ड टाइमावबो क्लियार खालामनो हागोन। मोनसे अल इन्डियानि गेजेराव मोनसे गोरासिन एग्जामनि गेजेराव मोनसे, बेनिखायनो बेफोर आनजादखौ गोरलैयै उथ्रिनो हागोन होनना नोंथांमोना आसा दाखालाम। बेयाव गोबां नाजानाय आरो हार्ड लेबारनि गोनांथि जायो। नोंथांमोना बेनि थाखाय अरायबो रेडि था, आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानो। बेयाव सेलेक्ट खालामनायनि प्रसेस जादों जेब्ला रिजाल्ट फैयो, रिजाल्टनि उनाव जोंनो काउन्सिलिंनि डेट ओंखारो। बेनि गेजेरजों जोङो गावनि मा इनस्टिटिउटआव जिखुनु नोंथांमोना मेन्सनि थ्रुयै एडमिसन लानो सानदोंबा जिखुनु NITs बा गभार्नमेन्ट फान्डेड कलेजफोराव सिट मोननो हागोन आरो जेब्ला एडभान्स क्लियार खालामदों नोंथांमोना IIT आव सिट मोननो हागोन। बेफोरो काउन्सिलिंआव जोंनो चइस फिलिंनि अपसन थायो। जोङो बेफोराव जिखुनु जोङो जाय कलेजाव एडमिसन लानो गोसो बेयाव जोङो चइसखौ फिल खालामनानै उनाव एलटमेन्ट जायो। बेनि गेजेरजों जों मिन्थिनो हागोन जोङो मा कलेजाव सिट मोनथावना। सिट मोननायनि उनाव जोङो लासैनो एडमिसन लानो हागोन। बेयाव एडमिसन लानानै जोङो गावनि फरायनायखौ फोजोबनो हागोन। बिदिनो आरो बेफोरखौनो नोंथांमोननिसिम बुंनानै फोजोबनो सानो आरो बे जोबनायाव आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो सानो, नोंथांमोना फासयनानै दाथा आरो जिखुनु खामानिखौ गोरा होननानै फासयनानै दाथा। जिखुनु खामानिया गोरा बा गोरलै जों बेयाव आगान होआबा बुंनो हाया। बेखायनो नोंथांमोना गावनि नाजानायखौ जायो आरो गोबां नाजायोबा फेलें जानायनि आसायानो गैया। बेसेबांनो गोबां नोङो गावनि थांखिखौ मोननो हागोन, आं बेखौनो फोथायो। आरो आं सासे फरायसा जानानै नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनो सानो, नोंथांमोना बेसेबांनो हायो बेसेबांनो गावनि गोसोआव फोथायनाय लाखिनानै नाजा। बुंनानै आं बुंनायखौ फोजोबनो सानो। खुलुमबाय।